हेलौ फरायसा फंबाय बिनानावमोन दायो बेयावहाय जों बानायगोन सोंनाय बिदां 1.2 नि जेनाखि 2 नाम्बारनि सोंनाय बेवहाय दङ गाहायनि रग' अनजिमा जराफोरनि एलसीएम आरो एचसीएफ खौ दिहुन आरो थार नायफोरदि एलसीएम सानजाब एचसीएफ समान समान मा जायो मोननै अनजिमानि दाजाब गासै माने जों बेवहाय नैबे अनजिमा जराफोर नैबेवहाय ना अनजिमा जराफोरनि जों मा दिनांगौ एलसीएम माने दुआसा आरो एचसीएफ माने देआसा दिहुननांगौ जोङो ना अब्ला बेनिफ्राय मा खालामनांगौ जोङो एलसीएम आरो एचसीएफ दिहुनखांनानै जोङो मा थार नायफोर नांगौ जोङो बेवहाय एलसीएम जोंहाय एचसीएफ खौ सानजाबनानै मोननाय अनजिमाया मा जायो नैबे मोननै अनजिमाखौ सानजाबनानै मोननाय अनजिमानि सानजाब गासै मा जायो समान जायो होननानै जोङो नायफोरनांगौ जोङो होमबा जोङो बेवहाय बानायनोसै जोङो बेवहाय मा खालामनो हायो जोङो बेबायदि दुसासा दिहुननांगौब्ला ना दुसासा आरो देसासा दिहुननायाव जों बेवहाय रोदा सानजाबगिरि दिहुननानै जोङो देसासा आरो मा होनो दुसासाखौ जों दिहुनगोन सरि देसासा एबा दुआसा एखे दुआसा आरो मा होनो देयासा एबा दुसासा एबा देसासा ना होमबा जों बेवहाय माखौ बाहायगोन जोङो रोदा सानजाबगिरि बिजिरनायखौ जोङो सिगांनि जेखि 1.6 आवहाय जोङो मा बानायदोंमोन इउक्लिडनि राननाय बिमाव फारि ना बेवहाय जोङो इउक्लिडनिखौ बाहाया जोङो इउक्लिडनिखौ बाहायनोसै होमबा इउक्लिडनिखौ बाहायबानो जाबाय ना होमबा जों बेवहाय बानायगोन जोङो सानजाबगिरि रोदा सानजाबगिरि बिजिरनायजों ना बिनि रोदा सानजाबगिरिफ्रा मा जोङो नायनोसै बेवहाय जोङो रोदा सानजाबगिरि दिहुननाया बेबायदिमोन ना रोदाया जोङो फार्स्टआवनो नैजों नायनांगौ होमबा 13 थांगोन बियो ना होमबा जोङो 13खौहाय खालि 13 थांगोन बियो बेखौ रानलायाबाबो जायो जेबो नङा होमबा मा जागोन बियो नै सानजाब 13 दानिया 91निया बेसेबां थांगोन बियो 91खौथ' जों नैजों थाङा मानो जोङो सिगांनि भिडिअआव बानायखाबाय ना मानि थाखाय थाङा होमबा जोङो बियो 3जोंबो थाङा बियो 5जोंबोथ' थांखायानोसै होमबा बियो माजों थांगोन बियो 7जों बेसे थांगोन बियो 1 होमबा 13 थांगोन बियो ना होमबा 7 सानजाब 13 होमबा जोंनिया मा खालामनांगौ जोङो सिगां जोङो दुसासाखौ दिहुनग्रोसै ना बेवहाय एलसीएमखौ दिहुनग्रोसै एलसीएम मा जागोन एलसीएमाहाय जोंनिया मा जायो एलसीएमा गोरोबनाय आरो गोरोबिखौ जों लानांगौ बेवहाय नाय 2आवहाय बेवहाय दङ 26 दं नाथाय 91 आव गैया बे ना होमबा जोङो बेखौहाय 2 लाबाय बिनिफ्राय मा दङ 13 माने बिनियावहाय नायदो 13 बेयावबो दङ बेयो ना होमबा जों मा लानो हायो नैयावहाय 7 दङ बेवहाय 7 गैया जों बेखौ लानो हायो 13 बिनिफ्राय बेयावबो दं मोननैजों जोङो मोनसे लानो हायो जोङो अब्ला जोङो सानजाब्ला बेसे मोनगोन जोङो सानजाबोब्लाथाय ना 14 13 12 1 4 1 180 मोनबाय जोङो ना दानिया जोंनिया एचसीएफआ मा जायो जोंना एचसीएफआ जाहैबाय गोरोबनायाल' ना बेवहाय गोरोबनाया बबे मोननैयावबो 26आवबो 13 दङ 91आवबो 13 दङ होमबा गोरोबनाया मा जागोन जोंना मा होनो एचसीएफआ जागोन बे ना दानिया जोङो मा खालामनांगौ जोङो दानिया नैबे एलसीएम आरो एचसीएफखौ सानजाबनानै मोननाय मानजोंहाय नैबे अनजिमा मोननैनि सानजाब गासैनि समान नंगौना नङा बेखौ नायफोरनांगौ जोंना समान होननानै नायफोरनांगौ जोङो दानियाहाय बेवहाय मोननै अनजिमानि सानजाब गासै आरो बेयाव खालामनांगौ ना therefore LCM into HCF मा जायो बेवहाय LCM बेसेबां जोंना 182 आरो HCF आवहाय 13 सानजाबोब्ला बेसेबां मोनगोन जों बेखौहाय 2 ओमफ्राय 13 बियो ना 6 24 5 2 8 1 6 6 13 2 बेसेबां मोनगोन जोङो 2 3 6 6 मोनबाय जों ना दानिया जोङो दानियाहाय मा दानिया मोननै अनजिमानि सानजाब गासै बेयो ना मोननै अनजिमानि सानजाब गासै मोननै अनजिमाफ्रा मा जोंना 26 into 91 होमबा जों सानजाबब्ला मा मोनगोन बेवहाय सानजाबब्ला बेसेबां मोनगोन जोङो 2 3 6 6 खौ मोनगोन बेनिखायनो मा जाबाय जोंनिया बेवहाय ना LCM into HCF बेसेबां मोनगोन जोङो 2 3 6 6 बेवहायबो बे मोननै अनजिमाखौ सानजाबनानै 2 3 6 6 मोननैबो गोरोबबाय बेयो ना होमबा बेखायनो मा जागोन बियो HCF मा समान जाबाय नालाय मोननै
अनजिमानि सानजाबगासै माने अनजिमानि सानजाबगासै दानिया नेक्स्टआव दङ रमान 2 आवहाय 510 and 92 बेयो ना 510 आरो मा दङ 92 होमबा जों बेवहाय 510 खौ जोङो मा खालामना लाग्रोदो जोङो रोदा सानजाबगिरिफोरखौ दिहुननानै लाग्रोदो जोङो ना 2 जों थांखायो बियो जोंना ना होमबा 2 बा बियो 3 जों थाङो 3 जोंबा बेसे थांगोन बियो 8 बे 3 जों थांला 5 जों थांगोन बियो मानि थाखाय थाङो मानि थाखाय थाङा ना बेखौ सिगां भिडिअआवनो खोन्थाखादों बेसे थांगोन बियो 17 थांगोन बियो ना होमबा दानिया मा जागोन बेवहाय रोदा सानजाबगिरिफोरा 2 into 3 into 5 into 17 दानिया मा दं जोंनिया 92 ना 92 नि रोदा सानजाबगिरिखौ नागिरदों जों दानिया 92 निया मा थाङो जोंनिया 2 जों थाङो बियो ना 2 जोंबा 46 2 जोंबा 23 मा जों बेवहाय 2 into 23 दानिया बेवहाय जोंना एलसीएम मा जागोन जोंना एलसीएम बेवहाय बेखौ गोरोबनायखौ ना लाबाय जोङो मोनसे बेनिफ्राय आरो नैबे दंबोयो जोंना ना नै मोनसे दंबोयो गोरोबि बेनिफ्राय आरो बेवहाय दङ 3 बेवहायथ' 3 गैखाया बेवहाय 5 दङ बेवहाय 5 गैया ना बेवहाय 17 दङ बेवहाय मा दङ 23 दङ अब्ला जोङो बेखौहाय बेसेबां मोनगोन जोङो सानजाबजोबोब्ला ना सानजाबजोबोब्ला जों बेसेबां मोनगोन बेखौहाय 2 3 4 6 0 2 3 4 6 0 मोनगोन बेखौ सानजाबजोबोब्ला बेनिफ्राय दानिया जोंहा HCF आव दङ HCF आव मा दं जोंनिया HCF आ जोंनिया गोरोबनाया मा दङ खालि नैयाल' गोरोबदों बेना 2 दानिया बेनिफ्राय मा जागोन जोङो बेनिखायनो LCM into HCF is equal to जागोन बियो 2 3 4 6 0 into 2 बियो ना होमबा सानजाबो बेसेबां मोनगोन जोङो 0 12 1 8 9 6 4 4 9 4 6 9 2 0 मोनबाय जों ना दानिया मा जोंना दानिया अनजिमा मोननैनि सानजाबगासै बेयाव ना दानिया मोननै अनजिमानि सानजाबगासै मोननै अनजिमाफोरा मा मामोन जोंनिया 510 into 92 ना सानजाबदोलाय 5192 209 45 बेसेबां मोनगोन जोङो 2964 बेनिफ्राय मा दङ बेयाव 0 दंमोन ना बेवहाय 0 खौ होबानो जाबाय जोङो होमबा बेसेबां जोङो 46920 जाबाय बियो ना अब्ला नायदो LCM आरो HCF जों सानजाबनो मोननाया 46920 आरो अनजिमा मोननैखौ सानजाबना मोननायाबो 46920 अब्ला गोरोबबाय जोंनिया ना बेनिखायनो मा जाबाय LCM into HCF is equal to मा जायो जोंना मोननै अनजिमानि मा सानजाबगासै ना दाना नेक्स्ट दङ रमान 3 आवहाय दङ जोंना रमान 3 आव दङ 336 and 54 ना बेवहाय 336 नि रोदा सानजाबगिरिफोरखौ जों नागिरदो दा दिहुनदो बेवहाय 336 2 जों बेसेबां बेयाव 1 बाथाय 12 6 जाबाय बे ना होमबा 6 बाथाय बेयो 12 16 होमबा 16 बा 8 2 बाथाय 8 4 2 बाथाय 4 2 2 2 1 3 7 बेयो ना होमबा 2 बेसे 1 2 3 4 4 नैया मोनब्रै बेवहाय 2 2 मोनब्रै बेनिफ्राय 3 सानजाब 7 बेखौ जों ओरैबो लिरनो हायो जोङो 2 मोनब्रै नालाय 2 4 4 into 3 into 7 दाना नेक्स्ट मा दङ 54 निया दाना नायदो जोङो 2 2 बेसे थांगोन बियो 2 बेनिफ्राय 14 बियो ना होमबा 7 3 जोंहाय 9 3 3 बेसे जागोन बियो
2 into 3 into 3 into 3 बेखौबो बेबायदि लिरदो बायदि 2 into 3 क्यूब जाबाय बेना बेवहाय नाय बेबायदि जोङो बेवहाय ना बिनिया नै बेखिनिया जाबाय आरो बिनिया नै बेयो जाबाय ना दानिया जोंना एलसीएम माने एलसीएमावहाय एलसीएम बानायनायाव मा जायो जोङो बेवहाय जोङो जाय देरसिन डिग्रीया ना बे डिग्रीया जायना देरसिन बेवहायबो 2 दं बेवहायबो 2 दं ना बेनिफ्राय जायना डिग्रीया देरसिन जोङो बेखौ लाबानो जाबाय जोंना डिग्रीया देरसिना जोंना बेयो 2 पावर 4 आरो बेना डिग्रीया बेयाव 4 बेखायनो जों बेखौ लागोन जाय देरसिन बे फिसासिन बिनिया 1 बेखौ जों लाया होमबा बेखौहाय लाबाय जोङो बेनिफ्राय बेयावबो 3 दं बेयावबो 3 दं बेनिफ्राय बेयावबो जायना डिग्रीया देरसिन बेखौ लागोन जोङो बेनिफ्राय बेयाव 7 दं बेयाव 7 गैया अब्ला जोङो बेखौहाय 7 मोनसे लाबाय जोङो ना होमब्ला जोङो सानजाबोब्ला बेसेबां मोनगोन बेखौहाय सानजाबोब्ला जों मोनगोन बेखौ 3024 मोनगोन बेनिफ्राय HCF दाना जोंना मा जायनि डिग्रीया फिसासिन बेखौ लाबानो जाबाय जोङो जायना डिग्रीया खमसिन बियो ना होमबा बेवहाय डिग्री खमसिना बियो 2 बिनियावहाय आरो 3 आवहाय बिना होमब्ला मा जागोन बियो बेवहायथ' 7 दं बेयाव 7 गैया जोंना ना होमबा जोंना मोननैयावबो थानायखौसो नांगौ 80 बाहाय गोरोबनाय नांगौ जोंना ना कमन नालाय बेवहाय कमनखौ नांगौ जोंबा जों बियो 6 जागोन बियो बेनिखायनो मा जागोन दानिया LCM into HCF is equal to 3024 into 6 24 4 2 12 14 18 18144 दानिया मा जागोन जोंना दानिया मा जागोन अनजिमा मोननै अनजिमानि सानजाब गासै समान समान मा जागोन बेवहाय अनजिमाया 336 into 54 ना 54 सानजाबोब्ला जों बेसेबां मोनगोन बेखौहाय 44181 मोनगोन जोङो दानिया बेवहायबो सेम जाबाय बे ना बिसोर मोननैजों गोरोबबाय बेनिखायनो LCM into HCF is equal to मा जागोन नैबे मोननै अनजिमानि सानजाब गासै बेना दिनै भिडिअ बेखिनियानोसै गोजोन्थों।